आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै माबा आइजोफोरनो माबा महिलाफोरनो माबा बिफां रानना हरनायखौ गायदों नै जोंना बुरैया। औ नैखौ बख'नांगौ नामा? औ बे लबारखौ बख'। जाम बिफां सरकारा माबा सरकारनि मानसिफ्रा देनां नायफैयोलायनो फट' खेबना लांफैयोलायनो सोरबा सोरबा बिफां गायनानै फैसा मोनबायलायनो बेखौनो गायनानै रानना हरनायखाय गायफैदों नो। मोनना मोना नायनोसै देनां। फैसा मोननो फिथाइ मोनजाबानो जाबाय। अबेसो जोंनाव दङ बैयाव जाजालायबावनोसै ना थायबावनोसैसो। मोनलायनो गायगासिनो नै हरदोंबो हरदों फांबा हरखादों लोगोफोर। फांबा फांबाखाब्रा। फांबाखा। बयनावबो फांबा फांबाखा। ओमफ्राय देनां बेसे टाइमाव बेसे गिदिर देरबाबा नायफैगोन अफिसाराबा। देनां नायफैयोहाय। आयु बे माबा गायनांगौसोमोन मुलासो फोनांगौमोन बेवहाय। नोरै हाग्राखौ मा बेखौ ओरै सिमना बायदि दोनसैब्रा। बै खुमब्रा बिफाङा दासो माइ मोनबाव हनै। थौ अबाव गायबावो थौ। थौ। बेनि बिफाङाबा बहाय नै बेनोमोन नै लोगोफोर बिफाङा नै नायलांबाय थादो गायनायखौ। माला गायखाङोलै लोगोफोर माथो। फांथाम गायखांबायब्रा। फांथाम गायखांबाय गायखांनायालाय। फांनै दंबावो। मा मा आस'नि हरोब्रा सरखारालाय नंगौना नङा जाखो। दे बिफांथाय बेखौथ' नामबो मिथिया लोगोफोर। देनां नै बिजामादै गायबाय मोनबा देरनायजों बाथाम हाखावनायजों फालें बानायनानै हरनायजों जागोनब्रा। फालें बानायजागोन ना जाया देनां। माबायदि फैसा हरो सरखारा नायनोसै। फैसा नाङा बिफां देरनायजों बिजामादै मोननायजों फालें बानायनायजों। माथो मानसिफ्रा मोनबायलायनो बिफां गायनायनि जा मोनो ना मोना नायनोसै। जाबाय। जाबायमोनहाय माबायदि जाखो। नै लोगोफोर फांसेल'सै। आयु माबा। बिफाङाथ' नै लोगोफोर न'आव थाबायफिनबाय थांसै। लोगोफोर नै आं मोनसे खिथानो नागिरदों बावदोंसो। बेरेखौ सानावनो नायनानै लाखादो लोगोफोर देखायहैनो आं। खावनोनो हाया गियोलां। जोंना बेरेखौ सोर खावो मिथिगौ लोगोफोर बुरैसो खावो। बियाबुलनाबो बिसो खावो। बेलाय नै लोगोफोर थांजालाबोलै नुवाखै हनै लोगोफोर नै बे बाक्सुआनो लोगोफोर नै। बेलाय नै लोगोफोर बेनो नै बेलाय बिमा। न' सिङाव दोनदों नालाय ओंखायनो सिनाया नै बे बिमाजोब। बेलाय बेयावनो दोनदों लोगोफोर बेरेखौ खावनोनो हाया।